दा बर' जानानै बर'नो खामानि होआबा बर'आलाय बोरै डेभलप जानो केन्ने लाखिबाय बै जानाङा थां हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरोना एकदमबारे गरम बोथोर जाबाय आरो सानसुफुनि नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो सानदों भिडिअखौ आं स्टार्ट खालामबाय आरोना ओमफ्राय सानसुफु आं ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय आरोना लोगोफोर दासोल' संखांदों ओमफ्राय आङो ओंख्रिखौ सबायजों माबा संबाय र' आं नोंथांमोननो देखायनि सबायजों ना सिंगि फिसा फिसा आरोना लोगोफोर सबायजों ना सिंगि ओमफ्राय ओजोंहाय मुदुफुलजों मटर भाजा एवदों ओमफ्राय जोंहा हासबेन्डजों आङो दहाय नांलायदोंमोन आरोना ओमफ्राय जोंना माने सानफ्रोमबो नांलायाबा दिनानो खाना बेलेगा साननो हागौ आरो मा नांलायलायबाय थायो इसालाय होननानै किन्तु नांलायलायबा जायानो माने माथोआनो गोसा गोसा थांफ्लाङो आरो ओमफ्राय पुटिं ना मा बायना लाबोदो इयैनो ओमफ्राय आं होनबाय फैसा गैया बायनाङा इदि होननानै ओमफ्राय मालाय गाव मेचिन सारनानै मोननाय फैसाखौनो इयो आंनिफ्राय थाइसे थाइनै खावना लांनानै इयो 800 थाखानि पुटिं मोनसे बायना लाबोना दा फोनगासिनो आरोना दा इफोरखौ मावदोथ' मावदो ओमफ्राय इफोर आंनि सफा सियारखौ इयो लेथ्रा बानायजोबगोन मिथिगोना दख'ना खोबलायबावदो नुद' एसे मोजां दख'नाखौ खोबफैबाय नोङो नायसनाखैनो आङो अथक बोसोर गानजाबावगोन इयो नैदेन एख' नङा इयो बोरायबाय ना रोंगौ ना रोङा पुटिं मेन जानो हासिगोन सों ओइ नोंलाय हाजिरा मावनो थांफानो हागोन सं गुमैदोलाय हो पुटिं फोननायाव कालार फोन थांनो हासिगोन सं माबोरैथो फैबाय नोंलाय हारसिं फोनबावलायब्रा माने इनो रावखौबो नाङा ओमफ्राय जोंहा हासबेन्डआ न'आवनो थाबाय थानाय जायो आरोना ओमफ्राय गोबाङानो होनो हिनजावनि खिथु खिथु थाबाय थायो हिनजावखौनो भिडिअ खालाम थाबाय थायो खामानि दामानि मावा आरो होननानै बिदि नङा लोगोफोर आंनि हौवाया बिराद मावथि आरोना दा नै इदि मावबाय दं ओमफ्राय ना जोंहा एसे फैसानि प्रब्लेम जादों आरोना ओंखायनो रोदा इदि माबा नुयो इखौ दा जोंहा हासबेन्डआनो वेरिं खालामो आरो ओमफ्राय फैसाया देनां गोबां लाख थाखानि मानसि जाबाथाय एसे माबासिगोन आरो साफा खालामसिगोन ना माने जोंहा हासबेन्डआ इदि लाइनफोरनि खामानि मावो वेरिं ना मा होनोमोनलै बे हो लाइन बेरफुग्रालै ओइ मोजां खोथा है फालतुल' ओइ आथु गालासो लाबाय नो नांगौ मोखां गैया माने इदि वेरिंनि खामानि मावो आरो ओमफ्राय ना माने जोंहा हासबेन्डआ थारमाने थांबाय थायो सोंनो ओमफ्राय ना दे नोंखौनो लागोन नोंखौनो मावनो होगोन दे इदि होननानै डिल जाबोयो आरो जेनेबा न'खर थांनानैसो वेरिं खालामनायनि बाथ्राखौ सोंहैयो नालाय जोंहा ITIबो बिदि लादोंमोन नालाय बिदि लाइन बिभागनि कर्स लादोंमोन ओमफ्राय इयावबो खै बोसोर लादोंमोनलै बे बोसोरनै कर्स लानानै इदिनो डिप्ल'माबो मोनबाय ओमफ्राय आरो इनि उनाव आरो दा इदिनो दखानफोर होनाय जायाखै आरो ओमफ्राय इदिनो साख्रि बाख्रि जुजिबाय दं आरो ओमफ्राय मोनथ'वाखैनो ओमफ्राय आरो दा गेजेर इदिनो गामि थांना न'खर थांनानै जेनेबा सोरहाबा न'फोर खाबा वेरिं बानायनो सोंहैयो ओमफ्राय सोंहैनायाव होनो आरो दे नोंखौनो लागोन नोंखौनो लाबोगोन ओमफ्राय जोंहा आरो जेनेबा हासबेन्डआ दे आं खमावबाबो मावनो हागोन होननानै होनबोलायो आरो ओमफ्राय खायसे मानसिया ओरैबायदि लेथ्रा आं दा हमना मोनबाय आरो दा जोंनि बर' जानानै बर'खौनो लाया माने हारसाखौसो इदि खामानियाव होबावो ओमफ्राय दाखालिनि खेथ्रआव माने इदिनो जोंहा हासबेन्डआ थांबाय एसे मोजां नेना थाबाय आं इनि फैसाखौ मोनबाथाय इदि न'आव पुटिं होगोन आङो ओरै होननानै बेसेरा गोसो होनानै थाबाय आरो आं फैसाखौ मोनखागोन आं खामानिखौबो मावखागोन होननानै बेसेरा हासानोसो होबायनो
मालाय हासाया मोनलायबाय आरो हासाया धोनि जालायबाय दा बर' जानानै बर'नो खामानि होआबा बर'आलाय बोरै डेभेलप जानो ना हासानोसो होयो ओंखायनो बेकार जोंहा हौवाया मालाय दोनबो बुजानो लुबैदों ओइ मानो आंथ' नाम खारियाखैना बुहुदटा दंना न'खरसेल'नि बाथ्रा नङाना नों दा लमार थाना बे बटन दै दंगासिनो आंनो भगबान आंखौ खामानि गैयिनि खामानि माबासिगोन आरोना नोङो दिले र' दै नांगौ बे लोगोफोर आं मोनसे माबा गोसोखांदों आरोना आसोल आंना बिदि र' दै गांलैयो गरम ना बिराद गरमखा दैयाव संख्रि होना लांनि संख्रि प्रेंक खालामनिखो नैयो सिनि ओमफ्राय नैयो संख्रिखौ गोबांथार होना लांनि र' मा होनोयो 1 চামচ 2 চামচ 3 চামচ गोबाबथार हैनांगौलै माबायदि मोनदोंबा गोबाब गलायना लांबावनोसै र' आयौ माथो दैया गोमोसालाय सिनायखो ना माइलाय गोबांद्राय जादों गोबांद्राय जाबायहाय बिदि नायाबा हामगौमोन र' नायबाथाय सिनायखागोन सं गोबाव जाया इ मस्थ' आं केमेरा लादो ओमफ्राय आरो माबाया जुदुदोसो माबादो जगआव दैयानो गैयामोन माथो खालामदो दहायनिफ्रायलाय दै गैलायलै माथो खालामनाय जगआव दै गैला माथो खालामनाय लोंब्रा मायो दैब्रा सबखौल' खालामदो मा सबखौल' खालामदो ना लाबाखै गरमदो ओरैनो जादो लोंबावनाय खनसे Mira, sobre más nadar. Look, consider me. Beri mana? Masih terus mulai. Itu lo kalau macam. Mungkin pernah kamu just di mana? Beri mana? Mama ini yang nawat mana? Iku lah tapi macam. Beri mana? Salah ke? Lain masang. A few minutes later. Ai, pang lah tak nama kile. Dua ceni kepen kang na, dua ceni mundur lagi be. Yang balik. Yang nak. Tuh, belum jadi ni boleh. Angkri. Maba supaya jenas tinggi. Bai pung ni tahu dia unai dong bayar maba mudu motor ya udah. Oh tu dia. Oh mama menjaya. Mau tu dia oleh masa ni kaman mau nak mau tu menjaya boleh. Aku lama. Ma hendelai. Ma hendelai ni jai ma. Ang hajira lab tu nama. Kaman mau nak ni mau tu menjaya masa ni. Hajira dulu mak tadi. Ang hajira lab tu. Hajira dek. Nenu ni man sini kan ma. Menjana kan mau menjaya tu. Menjaya apa betul menjaya nama. Nei brain ke samलायनानै ला खुगाफोरखौ एसे सानै हनै बाथ्राखौ बुंनांगो आंथ' नोंखौ हाजिरा लाबाखैना नों आंनि हौवासो नों आंनि फिसायसो दा मावदों नालाय हाजिरायानोथ' जाहैबाय ना आं नोंनो फैसा नांगौ ना मानांगौ माथो होनांगौ ना नै नोंहा पुदिं फोननो द'
इफोराव आङो फैसा खरस खालामनो गोसोखौनो जाया मिथिबाय लागे आं इनि दामखौ आं बेदर जागोन मिथिबाय बेदरलाय होनदा नोंथां नै नोंखौ आङो फैसा खावनानै लांनो होआखै नै जोंफोर आइजो नालाय आइजो हांगारफोरा नै जेखैबो दायो मिथिबाय माखासे जों मावथि नालाय मावथि नुवाखै नै जेराव मेरन दं नुवाखै बाथ्रायावबा फैनो नाया मावथां मोखाङै दहायबा नांलायलायदोंमोन ना नांलायलायदोंमोन आइनो ओमफ्राय नों फैसाखौ ओरैनो फैनाय बायदिमोन खोना माखो जेनेबा इनि माबा मोनसे जाबाय फैसाया आंनि बेसोरनि हे प्रभुनि हे प्रभु केन्ने लाखिबाय नोंहा इदो कुलबादि गोरना दं आच्छा दा ना गाव लानबाय याव फालतु नङा मा मा गेलेबाय थाखो ओमफ्राय आदाखा माबादसु आं ओंखाम खुरबाय नै मा होनदा लाजिया नों फैखोखो गामसा गानलायदो मा फैखोखैलाय Olha, opa, não me chamou? जा फुंबाया Iya, kok jaket. मोजां ना अरजायाखै देनाय जानाय सायाबाबो लस गैया Mana sih nilai soalnya kalau mana enggak? मायाना संनो खावनो रोङा जालायखो Nanti sibuk gitu lah. होननाय मा होनबावदो होनफिननाय Pokoknya hari ini Hei, oi जानाङा थां kau dia keruan nih buah. sudah sih kamu jangan yang kamu tuh masuk ya Kau dia bisa tuh. Kau dia jadi sih pak. Kenapa ya? Kenapa kau juga? Ceklan dia kau dong. Ini mana cer? Kalau asal tu kan? जिना थां बुक जानायाव आरो जानोबा सिर जा जायाबा ब्लड काट